टांगथलनि मेला कमिसर हाजोनि अन्थाइयाव नै गाहायावनो बेना इलाय बे गोजौना इलाय गोजौ दा गाखोनोसै र' साब्रैजों गिदिंदों थाबायबोदोंसो जों थाबायबोदोंसो गारि लांफैनायालाय दा सोंसै र' मा मा फानबोदोंथाय नै स्कुलाव गैयालै माथो बयिंथार जायगायालाय बोरै जानांगौ जाखो नैबे सिफुंखौ बायना लानांगौलै दा नायनांगौ दा मन्दिर खुलुमनो नागिरदोंलै नै टांगथलनि मानसियाथ' एसे बुरजा दा खुलुमनो माने गाखोनायनि सिगां खुलुमनांगौ खुलुमोबा गाखोखांनानैसो खुलुमबावो गामाखालि बोसोराव बाव मेला जाजोबोमोन ना देग्लाय गैया नै बाव मेला जाजोबोमोन फानग्राजों फानग्राल' हेबलायलायनाय ओमफ्राय बायग्रायानो रावबो गैया जोंलाय बोरै मेला जानांगौ जाखो मानसियानो नोगोर खम मेला गैयैखायसो फैयाखै नामाथाय गामाखालि बोसोरावथ' नोगोर जायोमोन जानाया खुलुमखांबाय दायो हाजो गाखोनोसै जोङो लाइन जालायनाय नै खुलुमग्राफ्रा केमेरा आदसा गाखोनायखौ नै जों दा स्टार्ट खालामजेनबाय बेसे गोजौ गाखोनायसै दा गाखोनायनि सिगां सनमान लानांगौ नालै दा लोगो मोनहैसिगोन र' गोजौआव हाबाब माथो हाग्रा बारिजोबलै आयौ बोरो मानसिफ्रालाय अबाव थाजोबखो फैद' मेंहांबाय माथो नै गाहायसो हाजोआनो रावबो गैया हाजो गाखोग्रायानो आयौ नायलाय बिदि एब्रेनांगौ आयौ गैला नै एब्रेलामासो नालाय आयौ मोनसे माबा मोनफैबाय मेंजोब्बाय नै गाहायनि भिउखौ नाहरनि बेनो मन्दिराव जाय खुलुमनाया हाजोनि दै मोनग्रा गग्रा मोनफैबाय जोङो बेखौ लानानै थांसै दा नै बथल लाखादों जोंनि जौसिन गाखोबोबाय नै फैद' नै हैनो बै गोजौआव
बोरो हैलाय बेसेबा गोजौ गाखोबोनानै दै गग्रा मोनफैबाय नै जोंनो जौसिन जानानै दं दा रावबो गैला बेनिफ्राय थांजोब्बाय आयौ बैनो लास्ट खोमा ना बेनिफ्राय बिसिम थांनो हाबा ओमफ्राय लामायानो गैला नै बिजों जिरं खालामसो गाखोनांगोन गाखोबाबो नेक्स्ट बोसोराव गाखोनो नाजानोसै र' सेस्था खालामनांगौ जों एसे सेवख्लायख्लाय नुदों माबाखौ हागोन बायदि गोजौ हाजोआव बोरै दै ओंखारनो हाखो आसरित गोजौआवथ' दै थाथावा ना अन्थाइनिफ्रायसो गबोयो ना गोजौआव बिलो दङ जायगायाथ' थान्दा आराम बैयाव थांनो हाबा नोगोर मोजां जागौमोन गाखोबाथ' बांद्राय गोजौ गैला जुदि एसे माबामोनब्ला गाखोथाव जानायमोनबा गाखोनो हागौमोन बांद्राय गोजौ गैला दा सफैदों हनै बिसोरो थांनोसै बायो माथो सुदो माबायालाय खोथायालाय खोथायाथ' खारजोब्बाय गोलोमनायजों सेस नों फुगारबाय नालाय खारखागोन गोलोमाखैबा जों गोलोमदोंबा फुगारना लादोंब्रा ना बावनो खारजोबबोदों ओमफ्राय अबावथो लेट जाबोआ बिलाइ सोमला हानोसै दै सोना लांगोन जोङो दै लांसो फैखादों हैद मोजां गाखो गोलैगोन दाख्लै बावखुंग्रियाव गाखोनाय बायदि जाबाय माथो खावलाया जालाब्रा नै दाख्लैथ' बावखुंग्रियाव एकदम सानबासो ओंखाम मोनजाय बायदि खल्लेल' जाखादों मानसि जाहांबाय नै मोनानानै दासो मोनाहोलां मानसि जाहोलां दहायथ' मानसियानो गैयामोन थांफिनसै जों दा बेरायखांबाय मोनाहांबायबो नै माबायाबो सानाबो हाबबाय दहायनो मबाइलखौसो स्रां जानानै दं दा दाउदै लाबाय हनै दै लाबाय लामायाव जिरायनानै जाहैनोसै दाउथ' जायगायानो गैखाया नै गैनायालाय दंनाया दंमोन ओमफ्राय अन्थाइबारियाव ओमफ्राय मोनाबायबो ना दा ओरै लामायाव जाहैनोसै बैयावहाय मानसिया नै दासो जाहांदों मोनानायजों मानसि जानायजों आरो मेला दंबाथ' रासिन जाबावगौमोन खेला हेरि बायदिसिना दंबा जासिनाय हिसाबैथ' अफारसो होनांगौमोन दा अफार बिनांगौमोनलै ना रागा फोजोंनांगौलै बिदिनो सोंलाबायनानै मा गय जानो बोराय बायदि गय जायो नामाब्रा थांफिननोसै र' मेथाइ जाखांनानै मेथाइ जाहैनायखौ नुहैसिगोन नोंथांना र' दै दासो फैगासिनो मानसिफ्राबो आयौ दहाय गैयामोन
बाय बाय फुमिसर बाय बाय मोनानायखाय नै लाइन ट्राफिक जालायबाय बै सानावथ' गैयामोन खालि दासो बाब मोनानानैसो इन्टारेस्ट मोनमारोना मानसिफ्रा मोनाबासो इन्जय जायो नालायफ्रा लागाफोर जाजोबखो गैला नै नोगोद गोलाव जाबाय ट्राफिकआनो गैला दुब्लि बारिजोंसो फैनांबाय हनै मा जायगायाव लामा मोनना मोना जाखो जोंलाय आयौ गोलाव जाबायथ' ना मानसिफ्रा लामायानो हाबजाया ओमफ्राय बावनो गारिबो एरायजाया नै ओंखायनो ट्राफिक जादों नै दुब्लि बारिजोंसो बारस'नांबाय जोङो गारियानो थाबाय बावनो जाहैसै नामा थिंजाय थिनायसो थिनजासो नै दुब्लि बारियावनो अमा खाजि दं मैसो खाजि दं ओरै बयलार खाजियाव लादों नैबे बयलार अमा आरो मैसो दं नै बाहाय ओमफ्राय गोरान दं हनै आखाइयाव गंसे लागावहैसै मोसालांसै थांसै दा नङालै गोरान नङा जागोनसै लोंगोरसै बिनि उनाव मोसानोसै थांसै नैबे जौ गोरान बयलार मैसो अमा खाजि नैबे दाउदै फोरो लागाय खुनुरुखुम साफा दैफा नैबेलाय माथो नै बियो रदै जाथनो नाङा दै जुलाफि बै मा जिदो खेवदो दे खेवदे बे मामोन जुलाफि नामा लागा दे ज' खालामनाय केमेरा खेब दे जागोनसैलै दा दसे उनाव लोगो मोनफिनसिगोन मोनाहांबायबो नै माथो Yeah.